Start. Deh, start. 3, 2, 1. लगाओ, जोर जोर लगा के leg piece. Bandu. Sampai mutu. Sampai mutu. Aizin. Kirim. Gas. Đây, lột cần đâu? Còn đây, leg piece. Đây, alu. Boil kelam kan mana? Ini. Oke, la boil lagi semua na. Dan nuji. Bimagi saw. Bimagi saw ke? Biar apa jadi saw ke? Này mula. Mula. Bandu, sambram, denai, haizeng, masala, contoh, nih dari gudung. Boil kan sini, Pak. Boil jangan. Malai be? Zike. 92. Awannya बेरायगासिनो sini, habnan दोनाखै मासे. मा जादों दिनै? ini बेरायगासिनो दाउ फिसाया. मानो हाबाखै बेलाय? हर जाबाबो हाबनो रोङाखै। आया. मा नागिरगासिनो बेलाय? नै। दा जाबाय? ओइ 8:25. फरायबाय ना? जागासिनो नै। हकिन्सआव नै। फुजानि? फुजा जासिगोन ना? ए। नोंसो मिथिलायो? नोंसो मिथिलायो? ए। आं नुवाखैनो। थुनलाइ मेला नायगोन ना नाया? इथिनो नायगोन? मा नायगोन नों? मायाव गाखोगोन? सोरखियाव गाखोगोन? Godogasnya nih. Apa itu godolnya?
Bola bilai. Moजां मोनो ए आखायाव बुल बुजिया साजानो बोरैबा ए आखायाव बुल बुजिया बोरैबा गांसे गांसे लगाय मेदाम जा ए जानि लेम्बरगिनिया नै लेम्बरगिनि कार ए मबाइल सैयो हेलौ मबाइल मोजां बेफोर सिंसो टिक टिक बे गारिजोंनो फुजा नायनो थांसै जोंहा देखि फुजा मेला गाखोनो थांनांगौ मेला गाखोनो माबे चक्लेट नामा मिलायगौ tapor apa nih kotor pakai tuh bisa Tansya bayi lagi kan tidak Christina terus leg piece ada tuh ya. Oke, aku nanggung nih senang deh. Leg piece. Gue belum